मिजिं बिमा जोमैखौ मा साननानै माबे गोसोखौ माबे अन्तरखौ बबे आखलखौ मोजां नुनानैलाय दोनफिनबावखोनो सानावलाय आं दहायहाय नुग्रोम होबायहाय आं माखासे खोथा थुयै होनाया मिथिखानानैबो बुजिखानानैबो नुखानानैबो मानो नोंसोरलाय गावसिनि न'आवलाय दोनना लाबावखो बेखौलाय मालाय थाखा फैसा बारा जाबायदांहाय बिसोरा बाहायख'नो हायाखै बिनिखायनो खावजानो लाबोना दोनफैलायबाय आंसो मिथिगौ नै दहाय फुङाव बे खोथाखौ लानानै बिहामजोनि सिगाङाव बुंनायावथ' बिहामजोआ खावलायानो लावदुम फिथा बायदि जालायदों जेबो बुंनो हाया बे न'आ आंनि न'आनो नङा मैया दाखालिसो फैनाय बिहामजोआनो आंनि न' बां आंनि गासिबो पावारखौनो मालाय गावसो लाजोब्बाय आंसो दाना बिहामजो बायदि मालायनि न'खरनिफ्राय फैनाय बायदि सिं जानानै थानांसै गावहासो दाना न'खरनि रानि बायदि जेबोखौनो बुंनो हाला आङो बुंनो हानायाथ' बारानो बुंजाबावलानो जेबो गावहा बाराद्राय लाइ होथारबायदां थिखायो माथो लाइ होब्ला लाफाबो खादेरो बिसोरो होननानै हाबाब नों न'खरनि बिखुनजो जानानैनोबो न'खरनि गार्जेन जानानैबो नोंसो बिदि उल्था बाहायजासै मा बुंनो आजिखालिनि फिसा हौवाफोरखौबो सुनि बायदिसो मोनसै आं इसोर आंनो गोदोनो माने हिनजाव फिसाखौनो सानै साथाम हरासैथाय हौवा फिसा जानानै जोबोद लस बायदिसो मोनबाय आं आजिखालिनि जुगाव हौवा फिसा जोनोम जानाय माने न'आव सुनि ग्रह हाबफैनाय गोबां बिमा बिफाफोरानो हिनजाव फिसा जोनोम जाबा माखासेफोरा दुखु मोनो हिनजाव फिसाखौ गोसो बायदि जाहोगोन लोंहोगोन गानहोगोन जोमहोगोन फोरोंहोगोन नाथाय सानसे समाव मालायनि न'आवसो ब्लड खालाङो ओरैनो लस जायो होननानै बुङो नाथाय जोंफोरनि साननाया मा हौवा फिसा जोनोम जानाय लोगो लोगो बा साननाय थांखि सिमांफोरा जोंफोरो बेसेबां गोगा जायो हौवा फिसा जोनोम मोनोब्ला सानसे समाव बे हौवा फिसायानो जोंखौ नायगोन बे हौवा फिसायानो सानसे जोंखौ जाहोगोन होननानै जोंफोरो हौवा फिसाफोरनि सायाव बारासिन अननाय होयो बिसोरखौ साबसिन हामसिन हिनजाव फिसाफोरनिख्रुइबो फोरोंहोयो नाथाय गैया मिथिगौना हौवा फिसा जोनोम मोननाय माने सुनि मोननाय आंबोथ' माब्लाबाबो सानाखैमोन जे आंनि हौवा फिसाया सानसे समाव हिनजाव मोननानै हिनजावजोंसो लोगो जागोन आंखौ नायनाय नङा बेबायदि सानथाराखैनोमोन आङो नाथाय दा बिमायानो नङा बिमाया ओरैनो जोनोम होगानाय बायदिसो जाबाय नै मिजिं बिमा नोंसानि बिहामजोआलाय नोंनि फिसाला मिजिंनिख्रुइबो बैसोआव देरसिन बायदिखा नायनायावनो लुदु मिमि दानखोखो लोदोदो हायथुथुखायनोसै बेखौ बारा बुरै नङा नोंनि फिसालानिख्रुइबो देरसिन नोंनि बिहामजोआ बिनिखायनो नोंनि बिहामजोआ नोंनि फिसालाखौ गावनि सिङाव दोननानै लाबाय आंथ' गोदोबो बुंखादोंमोन नोंनि बिहामजोनि आखला मोजां नङा होननानै बेयावहाय गावहा गाज्रि नालाय बेनिखायनो गाज्रि मानसिखौबो न'खराव जमा खालामनानै दोनफैदों बास सिरि थादो नोंसोरो खोनायै बायदि मोनदों नामा आंखौ नोंसोरो बेफोरबायदि खोथा थुना होनोनो नोंसोरो जोंनि न'आव आगान होजेनबावबाय ना नोंसोरो जेब्ला आंनि न'आव हाबफैजेनदोंमोन अब्लानो नोंसोरखौ एसे सन्देह खालामखादोंमोन आं जे नोंसोरो माबा मोनसे खोथा थुना होनोसो फैखादों नंमारगौ खोनाफैमारबाय आङो जोमैखौबो बिदिब्ला नोंसोरनो खोथा थुना होनाया हाबाब मा खोथा बुंनाय जाखो बेलाय लावगि फंसे सोबानानैनो नोंनि खुगानिफ्राय सैथो खोथाखौ देरहोजोबनो हायो आङो नोंसोरनो मालायनि न'खरखौ गरम खालामग्राया गोदो बेनि थाखायनो खिथौ खिलानानै खारग'नो हायै आंजों होसोजानाया बावबाय हो नोंसोर बेफोरबायदि सास्तिखौनो मोनफिनो आरो लुबैबावदो आरो ना नोंसोरो दानो बेनिफ्राय उथिगोन ना उथिया बास बिहामजो खुगा दं होननानै आरो बारा बुंनो नांला एबा नोङो सिरि था सासे बिहामजो जानानै लाजिनाय गैया नामा गामिनि मानसिफोरखौ माबायदि सनमान होनांगौ नों जेबो बुंनो नाङा मोजां मानसिखौ आं गावनो सनमान होखायो आरो बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ आं सभाब फोरोंग्रासो नों गावबो गाज्रिखायनो गाज्रि मानसिफोरखौल' नोङो मोजां नुयोना मानसिफ्रा साहा लोंदों साहाखौथ' लोंनो हो मोजां लोंनानै लाखा नोंसोरो गाइखेर साहाखौ दिनैनो लास्ट लोंनानै लाखा बे मोसौ गायानो नोंसोरखौ आंनि न'आव लाबोयोना लावगि आरो जाबायलि बे मोसौ गायनि साहाखौ लोंफ्ला लोंफ्लिनो नोंसोरो जोंनि न'आव खोथा एब्रम खालामनो फैयो लोंखा मोसौ गायखौबो फाननोसै आं आयौ मा बिहामजो हायदोलाय मा बिहामजो माबायदि बिहामजो मोनबोनांगौ माबायदि मोनखो आं आयौ मासे गारमा गुहार बिहामजो बेलाय आंसो जानांगौमोन बेबायदि बिहामजोनि बिखुनजो बिसोरनि खुगाखौ मा खालामगौमोन आं ओइ मिजिं बिमा बोरैथो सहायनानै दङ नोङो आयौ नायबाय था सानसे मा खालामगोन आं बिखौ थांनोसैहाय आं थांनोसै आंबो खर'आ आंनि कन्ट्रल जायाखै आंनि खर'आ कन्ट्रल जायाखै जेब्ला आंनि लोगोफोर फैयो सब समाय बियो बेबायदिनो आंनि लोगोफोरखौ लासिंसिं खालामो मा मोनखो बियो थारैनो बे बाराव बाहले आंनि गोसो गोरबोआ सहायनो हायाखै बेबायदि बिहामजोखौ बुथारब्लाबो फाब जानाय नङा खोमा आंहा दिनैल' नङा बियो जि दिननिफ्रायनो आंनि न'आव आगान होदों बै दिननिफ्रायनो आंनि लोगोफ्रा आंनि न'आव फैनानै मालाबाबो सा गरदसे सान्थि लोंफैनो हायाखै सहायला जेबो मैगं गैया मा संगोन आंलाय जेन थेन माइरं आन्थाखौ बायनानै लाबोबाय ओंखाम आन्था दा संनानैल' दोननाय जादों दा ओंख्रि गैयाब्ला माजों जानो आंलाय ओंखाम आन्था आंथ' जानोनो हाथारा मा दिन सफैखो आंनि रुम मोनसेयावनो जानाय थानाय संनाय खुरनाय उन्दुनाय बेबायदि दिन सफैबायना आंनि जिउआव हारसिं नालाय गोदान न'खर हारसिं बानायनो नागिरदों दाथ' रुम मोनसेयावनो जानाय थानाय गासिबोथ' जाखागोन जियानो जाया ओंखामजों जानोब्लाबो सोरनावबा फानलु थाइसे बिहैना लायनोसै आं नांगौब्ला बेबायदिनो फानलु संख्रिजों दै सोमै सोमै जाबाय थागोन थेवबो आङो अलंबारजों थांफिनला मालाबाबो थांफिनला पस्तायगोन सानसे अलंबार नोङो पस्तायगोन थैबाल
जाखि फस्थायबाय था इफोरनि नामखौ रायखांबाय थानोबो गोसो गैला आङो। सोरनाव फानलु बिगोन आंलाय? बै सासे हौवा मानसि फैबाय थादों, बिजोंनो रायलायनानै दिनै बोथिसेनि थाखाय बिनियावनो फानलु बिनांसिगोन आं। आदा, आं नोंजों फंनैसो बाथ्रा रायलायनो होननानै सानदों। नों रायलायगोन ना आदा आंजों? जेबो नङा, रायलायनो हागोन। आदा, आं नोंजों रायलायनो नागिरनाया बेफोरबायदि मुंबो खोथा नङा, नाथाय आं नोंखौ लोगो मोननानै आं नोंनियाव मोनसे मददसो बिनो हास्थायदों। नंगौ नामा? देलाय दे, माबायदि मदद नांगौ आंनो? थारखौ बुंनो थाङोब्ला आं उन्दैनिफ्रायनो मालायफोरखौ मदद होनानै जोबोर मोजां मोनग्रा मानसि। थारैनो नोंखौ मदद होनो मोनोब्ला आं गोजोनगोन। आदा, आंहा दा हराव जानो मुंबो ओंख्रि गैया। माइरं एसे दङमोन, बेखौ संनानै गारबोदों। दा बिजों जानो आंनो फानलु थाइसे नांगौ, बारा नङा, मात्र थाइसेल'। अन्नानै आदा, नों आंनो फानलु थाइसे हरनो हागोन ना? मासे खोनानानै आसरित मोनथावगौ बाथ्रा बियो। सोरबा बायदिया आंनाव 1000 ताका बिनानै मदद बियो, नाथाय नों फानलु थाइसेल'? फानलु थाइसेखौनो आं मानो होनो हाया जानो? फै आंजों। आंनो एसेबांबो नाङा दे। जुदि नोंनि न'आ खाथियावनो आदा, बिदिब्ला नोंनि न'निफ्रायनो आंनो थाइसेल' हरदो, दिनैनि आन्थाखौल'। गाबोननिखौ आं माबा मोनसे बेबस्था खालामसिगोन। जिंगा दासि, नों आंजों फै। हा मादै, नों बबेयाव थांनो? माथो इसा, आं दाखालि नोंखौ बायदिसिना गोबां खोथा बुंफ्लांबाय। आंखौ निमाहा हो इसा। बै समाव आंनि खर' मेलेमा ओरैबायदि गाज्रिमोन जे आंनि साननाय हनायफ्रा एसेबो मोजां नङामोन। बै समाव आं नोंखौ मा बुंफ्लांखो आं गावनो जेबो थरानो गैया। इसा, नोंनि दुखु मोनथावना बाथ्राफोर बुंदोंमोनब्ला आंखौ अन्नानै निमाहा होदो। हा मादै, नोंलाय बेफोरखौ मा बुंलाबायदों? आं जेबो साना बेफोरखौ। दा नों बहा थांनो? बिदिब्ला नोंसोर सानैजों मोजाङैनो सिनायलायगौ नामा? सोर बियो मादै? आदा, बियो आंनि बिजावजालिनि फिसाजो। जों न'खरसेनिनो जायो। नाथाय आदा, नों बिनि सिगां जेबो दारायलाय। मादै, मा खोथा? आंनो सिगाङाव रायलायनो होलायै। जेबो नङा इसा, नों थांनो हासिगोन बहा थाङो। दे मादै, बिदिब्लालाय। आं जाफुंखौसो स्कुलाव लायनो नागिरदों। स्कुल गनायनि टाइम जाबाय नालाय, बेखौ एसे आगबारिलांनि र'। मादैनि मालानिफ्राय सोर आदा गोदान ओंखारलायखो बेलाय? आरो आंनि सिगाङाव जेबो दारायलाय होननानै खोथा बुंदों। मा खोथा जाथावखो बिदि? गाबोन न'आव थांनानै सोंहैगोन र' आङो आदैनाव। मादैनि सोर आदा बियो? आदैयाथ' मोजाङैनो मिथिगोन। आच्छा बिनानाव, दिनै लामायाव नोंनि न'खरनि मानसिखौबो लोगो मोनबाय, नाथाय नों बिनि सिगाङाव जेबो दारायलाय होननानै बुंबाय। आरो नोंनि न'खराव सोर सोर दङ? आरो नोङो दिनै मानो फानलु थाइसेनि थाखाय आंनियाव नों मदद बिखो? आदा, गासैबो दङब्लाबो दिनै आंनि गासैबो गोजानाव गोजा। आं बिनि सिगाङाव मानो गासै खोथाखौबो बुंनो होआखै मानो होनोब्ला आङो ना न'खरनिफ्राय होखारजानाय सासे सुबुं। आं दा फानलु थाइसेनि थाखाय मालायफोरनो बिबथिंना जादों होननानै बे खोथाखौ जुदि बिसोरो मिनियोब्ला आंखौ गोबां मिनिगोन बिसोरो। ओरैनोब्लाबो बिसोरो आंखौ गोबां मिनिनानै मोजां मोनग्रा मानसि गोजा, आंनि न'खरनि मानसिफोरा। बिसोरो जाहाथे आंखौ आरो मिनिनो चान्स मोनाथों। जोंनि न'खराव गोबां गुलाय गुजाय खोथाफोर दङ। आं बेफोरखौ दा नोंनो बोरै खोन्थाबाय थानो? आंनि न'खरनि मानसिफोरा आंखौ गोबां नाख्रेबदों। बेनिखायनो आं आंनि आथिङाव गसंनानै जानानैसो खिन्थिगोन। दिनै फानलु थाइसेनि आंखौ बिबायना जादों होननानै बुङोब्ला बिसोर आंखौ मिनिगोन। बेनिखायनो बे खोथाखौ आं बिसोरो मिथिहोआसै। बिदिब्ला नोंहा गोबां जारिमिन दङ। थिग दङ, मालाबा सम मोनसे लानानै मोजां सावरायलायगोन। फै, आंनि न'आ खाथियावनो। नों फानलु बिदोंना? आंनि न'आव गोबां फानलु दङ, नों गोसो बायदि लानानै थांनो हागोन। आफा, आं नोंसोरनियाव एथ'ग्राब फन हरदों, नोंसोर मानो रावबो रिसिभ खालामा? आंखौ लामा ससेनिफ्राय लायनो थाखाय आं नोंसोरनो एथ'ग्राब फन हरदों, नोंसोरखौ मालाबाबो नांगौ समाव मोना आं। नों सफैबाय। आइ दैजि, आं मबाइलखौनो लायाखैमोन आंनि मबाइला रुमावनो दङ। दे आइ दैजि, अब्लाबो नों सफैबाय। आफा, आं मोजाङैनो सफैबाय। आफा, न'खराव माबाफोर दावराव दावसि जानानै दङ नामा? न'खरखौनो माबा दरसि अमासि मोनदों, न'खरखौनो एसेबो गोजोननाय मोनाखै। नङा नों गोबावनि उनाव गोजान जायगानिफ्राय फैदों नालाय, नों बिदिनो मोनखागोन, सानैसो बिदिनो मोनगोन। आफा, आं दुबाइनिफ्राय नोंनि थाखाय आरो आइनि थाखायबो मोजां मोनसे गिफ्ट लानानै फैदों। फै आफा, नाहैनि
आरो मोनसे खोथा आइया बहा दं हा नोंनि आइया औ आफा आइया बहा